दिनै बिपिएफआबो बड'लेण्ड नांगौ होननानै मोनसे सरकारि दलिल सरकारि आयेन बादियै बिथांमोना पास खालामनानै लादों। 2010 नि 18 फेब्रुआरियाव बिटिसिनि जितु एसेम्बलि बे एसेम्बलियाव दिनै बिपिएफ सरकाराबो जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्डनि अनगायै जोंहा माने जेबो राहा गैया होननानै बिथांमोनाबो मोनसे रेजुलेसन बिटिसि एसेम्बलियाव मोनसे पास खालामनानै लादोंमोन। बे मोनसे सरकारि दलिल। दिनै बिपिएफआ बड'लेण्डनि हेंथा इउपिपिएलआबो दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दलन खालामदों बिथांमोनाबो। जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै बिथांमोनाबो दिनै रेजुलेसन लाथों बिटिसि एसेम्बलियाव। बर' भार्सेस बर' नांलायबाय थानायाव गुबुन हारिया ओरैबादि खर' दिखांनो सुबिदा मोनबाय। दिनै इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै पार्टिया नांलायबाय थानायनि थाखाय गुबुन पार्टिया बा गुबुन माने बर' नङै सुबुंफोरा ओरैबादि सोलो मोनबाय, गुबुन पार्टिया इजिलि देरहालांनायनि लामायाबो क्लियार जानानै दङ। क'क्राझार समस्तिखौ माब्लाबाबो गुबुन हारिया देरहायै खालामनानै जों लानो हायो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। इलेक्सन नोंथां बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। स' लोगोफोर, इलेक्सननि बोथोर, इलेक्सना सफैथारबाय। नैबे मोनसे 2024 नि जितु एमपि इलेक्सन, बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद माने मोनसे इम्परटेन्ट मोनसे इलेक्सन। मानोना जुदि नैबे मोनसे इलेक्सनाव जुदि बिजेपि पार्टिया 400+ एमपि देरहाहोनायनि जितु पलिसि लादों, बे 400+ एमपि देरहाहोनो हायोब्ला बिथांमोना माखासे संबिधाननि जितु आर्टिकेलफोर बेफोरखौ बिथांमोना डिलिट खालामगोन आरो माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना संबिधानाव सोगोन। स' बेखायनो जुदि बे संबिधानाव जोंनि बर' हारिनिफ्राय बा बर' हारिया मोनथावना मोनथायफोरखौ जुदि डिलिट खालामोब्ला आरो बर' हारिया खहा जाथावना आर्टिकल्सफोरखौ जुदि संबिधानाव सोयोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोनसे दुर्भाग्य, जों साननो गोनां मोनसे बाथ्रा जानानै फैगोन। आरो जुगे जुगे जोङो संबिधाननिफ्राय मोननांगौ मोन्थायनिफ्राय जोङो बन्चित जानानै थागोन। आरो जोंनि हारिखौ जेरैबायदि जों गेरेमसा हारि दानायनि बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ, जोंनि हारिया दाबो गादब जानाय, सोबख' जानाय, नासयजानायनिफ्राय उदां जायाखै। आरो बेनिफ्राय जोङो उदां जानांगौब्ला जों माखासे संबिधाननि होनाय जितु मोन्थायफोर, बेफोर मोन्थायफोरखौ जोङो लानो हानो नांगोन। नाथाय बेफोर संबिधाननि जितु मोन्थायफोर बेफोरखौबो जुदि दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि बोखारनानै होयोब्ला आरो जोङो इयुनाव माब्लाबाबो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दानो हानाय नङा आरो जों माब्लाबाबो जोंनि हारिखौ नासयजानाय, सोबख'जानाय, गादब जानायनिफ्राय जों उदां खालामनो हानाय नङा। स' बेखायनो नैबे मोनसे इलेक्सना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे इम्परटेन्ट मोनसे इलेक्सन। नैबे मोनसे इलेक्सनखौ बर' हारिया बा बर'फोरा गोबां माने सिरियास लानांगौनि दरखार दं आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे इलेक्सनाव बाहागो लानाया मोजां। रावबो भट होआलासिनो थानो नाङा, बयबो भट होनो थां आरो जाय पार्टिखौ देरहाहोनो हायो बा जाय पार्टिखौ मोजां मोनो बे पार्टिखौनो भट हो। नाथाय बर'नि पार्टिखौ बा बर'नि केन्डिडेटखौ नोंथांमोना भट हो। आरो नैबायदि बर'ब्लाबो नैबायदि केन्डिडेटखौ होनो नाङा जाय पार्टिया कुनु देरहानायनि मोनसे चान्सआनो गैखाया। इलेक्सनाव केन्डिडेटखौ होदों नाथाय कुनु मोनसे देरहानायनि चान्सआनो गैखाया, बेफोरबायदि पार्टिनो कुनु मोनसे भट होनानै जेबो लाब गैया। स' बेखायनो जाय बायदि पार्टिया देरहाथावना बेफोरबायदि पार्टिनोसो जोङो भट होनानै जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै जाहाथे जोंनि बर'निफ्राय एमपि दैथायहरनो हायो। स' बेबायदि पार्टि बर'निफ्राय एमपि दैथायहरनो हाथाव पार्टि दङ आरो बे पार्टिया मा आरो बे पार्टिखौ जों माबायदि देरहाहोनो हायो। आरो नैबे मोनसे इलेक्सना जोंनि बर' हारिनिफ्राय एमपि दैथायहरनो हानाय मोनसे माखासे लामाफोरा गेवनानै थाबाय। स' सोर माबायदिहाय नैबे मोनसे बर' हारिनिफ्राय नैबे मोनसे इलेक्सनाव बर' हारिनिफ्राय एमपि दैथायहरनो हानाय लामाखौ स्रां खालामनानै होदों, स' बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। स' बेखायनो लोगोफोर नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। स' थ'दो लोगोफोर, बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दिनै दिल्लीसिम बर' हारिनिफ्राय एमपि दैथायहरनो हाथाव एमपि समस्ति दङ होननानै बुङोब्ला जों क'क्राझार समस्तिखौनो बयबो मोनथियो।
आरो गासैबो बर' हारिनि सुबुंफोरानो क'क्राझार समस्तिखौनो नोजोर हरखायो। जदिअ क'क्राझार समस्तिनि भटार्स नङा, दिनै सनितपुराव थानाय बर' रायजो राजाफ्राबो क'क्राझार समस्तिखौल' नोजोर हरो। दिनै जायफोर उदालगुरियाव माने दङ, क'क्राझार समस्तियाव भट होआ, बिथांमोनाबो क'क्राझार समस्तिखौल' बांसिन माने बाथ्रा बुंहरो। दिनै जेरावनो थाया मानो, आसामनि दाब दाब जायगायाव थाया मानो, क'क्राझार समस्तिखौल' माने जोङो नोजोर हरो। मानोना क'क्राझार समस्तियानो मोनसेल' समस्ति जाय समस्तिनिफ्राय जोङो बर' MP दैथायहरनो हायो। स' बेखायनो जोङो दिनै क'क्राझार समस्तिनि जायफोर भटार्सफोर, आं क'क्राझार ओनसोलनि सुबुंफोरखौल' बुङाखै, क'क्राझार MP समस्तिनि जायफोर भटार्सफोर, बर' हारिनि जायफोर भटार्सफोर, बिथांमोना साफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां कि जों माबायदिहाय नैबे फैबाय थानाय 2024 लकसभा इलेक्सनाव जोङो बर' MP दैथायहरनो हायो। स' गोबां हानजायानो पार्टी होगोन, गोबां हानजायानो केन्डिडेट होगोन, गोबां पार्टियानो इलेक्शननि केम्पेइन खालामगोन, रायजो राजानि खाथियाव थांगोन, बायदि बायदि खोथा बुंगोन। नाथाय जोङो बयबो डिसाइड खालामनाया मोजां कि जोङो सोरबादि पार्टिनो भट होनो हाथाव बा सोरबादि पार्टिनो जोङो भट होयोब्ला देरहानो हाथाव, बेबायदि पार्टिखौ जोङो सेलेक्ट खालामना लानाया मोजां। दिनै गोबां माने बर'नि पार्टिफोर दङ बा बर' केन्डिडेटफोर दङ जायफोर माने देरहानायनि कुनु चान्स गैया, देरहानायनि कुनु सुबिदा गैया, बिथांमोना पार्टी वर्कार गैया, बिथांमोना ब्लक कमिटि गैया, बुथ कमिटि गैया, प्राइमारि कमिटि गैया। नैफोरबादि पार्टिफ्राबो, गोदान गोदान पार्टिफ्राबो दिनै इलेक्शनाव जों देरहागोन होननानै माने प्रचार खालामगासिनो दङ, निउस मिडियाफोरा बुंगासिनो दङ। नाथाय जों बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां कि माबायदिहाय देरहागोन। नों इलेक्शनाव देरहानांगौब्लाथ' नोंहा माने डिस्ट्रिक्ट कमिटि थानांगोन, डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय नोंहा ब्लक कमिटि थानांगोन, ब्लक कमिटिनि उनावबो नोंथांमोना बेहा माने प्राइमारि कमिटि थानांगोन आरो माखासे भटार्सफोर थानांगोन, पार्टी वर्कार थानांगोन। स' अब्लासो नोङो आरो फाइनेन्सियेलि साउन्ड जानांगोन, अब्लासो नोङो देरहानायनि मोनसे चान्सआ थायो। जुदि नोंनि आन्दाराव माने लाख लाख माने कर्मिफोर दङब्ला, भटार्सफोर दङब्ला देरहानायनि मोनसे चान्सआ थायो। नाथाय जायफोरा माने अनलि पलिटिकल पार्टी दानानैल' लादों, बिहा कुनु मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि गैया, ब्लक कमिटि गैया, प्राइमारि कमिटि गैया, नैफोरबायदि पार्टिनि मानसिफ्राबो जों देरहागोन होननानै माने इलेक्शन केम्पेइन खालामगासिनो दङ। स' बियो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोसोखौ सोलायहोनायनि बाहेरा, डाइभार्ट खालामनायनि बाहेरा जेबो नङा। स' बेखायनो दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा दिनैनिफ्रायनो स्ट्रं जानाया मोजां, जोंनि माइन्डखौ स्ट्रं खालामनाया दरकार दङ कि जोङो माबायदि पार्टिनो जोङो देरहाहोनो हायो। क'क्राझार समस्तिनिफ्राय देरहाथावना मोननैल' पार्टी दङ होननानै बुङोब्ला बेयो UPPL आरो BPF। जोंनि बर'निफ्राय बे UPPL आरो BPF हानजानिफ्रायनो, मोननै पार्टिनिफ्रायनो सोरबा सासे माने MP देरहानांगौनि गोनांथि दङ। मानोना दिनै UPPLआबो बर' केन्डिडेट होदों, दिनै BPFआबो बर' केन्डिडेट होदों। दिनै BPFआवबो माखासे पार्टी वर्कारफोर दङ, बिथांमोना डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, ब्लक कमिटि दङ, प्राइमारि कमिटि दङ। 17 बोसोर सरकार सालायनाय हिसाबै बिथांमोनाबो गोबां पार्टी वर्कार्सफोर दङ, भटार्सफोर दङ, MCLAफोर दङ। स' बिथांमोनाबो देरहानायनि मोनसे चान्सआ हयथ' थानो हागौ जुदि बिथांमोना मोजां खामानि मावोब्ला आरो रायजो राजाफ्रा बिथांमोना जुदि भट होयोब्ला। फारसेथिं दिनै UPPLआ सरकाराव एलायन्स गभर्नमेन्टआव दङ हिसाबै बिथांमोनाबो देरहानायनि मोनसे चान्सआ दङ। मानोना दिनै BTCआव UPPLआ गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ, आसामाव दिनै BJPआ गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ, दिनै स्टेटआव सेन्ट्रेलावबो दिनै BJPआ गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ। आरो जुदि UPPLआ माने BJPजों एलायन्सआव गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ। स' बेखायनो दिनै UPPLआबो मोनसे देरहानायनि चान्स दङ। स' बेखायनो दिनै बर' रायजो राजाफोरा डिसाइड खालामनाया मोजां कि बे UPPL आरो BPF बे मोननैनि गेजेरावनो सोर हान्जाखौ, बबे पार्टिखौ देरहाहोगोन बा बबे पार्टिखौ भट होगोन। दिनै जोङो मोनबो मोनसे चान्स गैया बे UPPL आरो BPFनि अनगायै सोरबा माने पार्टियारि बेयाव देरहागोन। दिनै बर'नि पार्टिखौ बुंदों आङो बा सोरबा बर' माने केन्डिडेटखौ बुंदों आङो, बिनिफ्राय रावबो चान्स गैया। आरो जुदि देरहायोबा गुबुन माने बर'नि पार्टिया जुदि देरहानो हागौ। किन्तु आङो बुंदों कि बर'नि पार्टी आरो बर' केन्डिडेट गोनां पार्टी
आं बेखौ बुंदों। दिनै कंग्रेसनि खोथाखौनो नायदो, कंग्रेसनि माखासे पार्टी वर्कार्स गैया जोंनि क'क्राझार समस्तियाव। कंग्रेसनि माने कन्डिशन जिथु कन्डिशन बेथ' अल आसामाव बिराद माने गाज्रि मोनसे कन्डिशन। दिनै माखासे कंग्रेस वर्कारफोरा दिनै बिजेपिआव बारगासिनो दङ। माखासे कंग्रेसनि लिडारफ्रानो टप लिडारफ्रानो कंग्रेस पार्टीखौ बिथांमोना नागारनानै फैगासिनो दङ। स' बेबायदियाव कंग्रेस पार्टीनो भट होनानैबो जेबो मुलाम्फा गैया आरो कंग्रेस पार्टीया देरहानो हाया। दिनै साननैसो आगोलाव मोनसे गोदान पार्टी दानानै बिथांमोनाबो इलेक्शन केम्पेइन खालामदोंमोन कि जोंहाबो गोबां माने पार्टी वर्कार्सफोर दङ, गोबां माने जों बरायनो हायो, पार्टीयाव जइन खालामहोनो हायो, नाथाय जों खालामाखै। स' बेबायदिबो माने माखासे केम्पेइन खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोना खुनु मोनसे देरहानायनि चान्सआनो बिथांमोना गैखाथारा। देरहानो चान्स दङब्ला अनलि बिपिएफ आरो इउपिपिएल बर'निफ्राय, बर' पार्टीनिफ्राय। जुदि हिरा सरनियाया इलेक्शन गेलेनो हानायनि खुनु मोनसे चान्स जुदि गैलाब्ला बिथांमोना हयथ' दिनै पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङाबो नमिनेशन होबाय, हयथ' बिथांखौबो माने माखासे बर' नङै सुबुंफोरा सापर्ट होनो हागौ, बा माने गुबुन पार्टीया सिं इन्टारनेलि दिनै बिथांखौबो सापर्ट होनोबो हागौ। स' बेखौबो जों साननो गोनांथि दङ, मानोना बियो इलेक्शनाव जाथावि जेबो गैया। दिनै बिजेपिआबो इउपिपिएलखौ माबायदि देरहाहोनानै लांनो हायो बिनिबो माखासे स्ट्रेटेजिफोरखौ पलिसिफोरखौ लागासिनो दङ। दिनै अल आसामावनो बिजेपि एलायन्सखौ एनडिए माने एलायन्सनि जायफोर केन्डिडेट बिथांमोनखौ बोरै देरहाहोनो हायो बिनिबो माखासे प्लान पलिसिफोरखौ दिनै बिजेपिआ लागासिनो दङ। नाथाय जुदि बिथांमोनाबो इन्टारनेलि जुदि गुबुन पार्टीखौ जुदि बा गुबुन केन्डिडेटखौ जुदि सापर्ट होयोब्ला, ओरैनो पलिटिकेल पार्टीया सायाव एनडिए एलायन्सनि केन्डिडेटखौ सापर्ट होनानै जुदि इन्टारनेलि जायफोर माने बर'नि एगेन्स्टआव खामानि मावबाय थायो बिथांमोनखौसो जुदि देरहाहोयोब्ला बे खिन्थु जोंनि बर' हारिनि थाखाय माने बिराद गिदिर थगायजानायनि बाहेरा जेबो जानो हाया। स' जेरैबायदि 2019आव बा 2014आव दिनै जायफोर माने बर'नि एगेन्स्टआव खामानि मावबाय थानाय हान्जाफोर बिथांमोना इन्टारनेलि हिरा सरनियाखौ सापर्ट होनानै देरहाहोदोंमोन 2014 आरो 2019आव। जुदि 2024आवबो दिनै बेफोरबायदिनो जुदि जानो थाङोब्ला आरो इउपिपिएलआबो देरहाया, बिपिएफआबो देरहाया, बिनिफ्राय जुदि सोरबा नन बर'आसो जुदि देरहालाङोब्ला बे जोंनि थाखाय बिराद माने साननांगौ आरो दुखुनांथावनि बाथ्रा जानानै फैगोन। नाथाय मोनसे लामाया क्लियार जानानै दङ कि दिनै पार्लियामेन्टारि कन्स्टिटुवेन्सिखौ दाफामफिननायनिफ्राय दिनै जायफोर नन बिटिसिनि एमपिनि एरियामोन, एमपि समस्तिनि एरियामोन, बेखौ पार्लियामेन्टारि कन्स्टिटुवेन्सिखौ दाफामफिननायनि उनाव दानख'नानै होजोबनाय जाबाय आरो क'क्राझार समस्तिखौ अनलि बिटिसि समस्तिनि आन्दारावल' दानानै होनाय जाबाय। स' बेखायनो दिनै क'क्राझार समस्तियाव बर'नि एमपि दङ, बर'नि एमसिएलए इएमफोर दङ। बेबायदि समस्तियावबो जुदि बर'निफ्राय केन्डिडेट देरहानो हायाब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो गैया। आरो उनावबो बर' हारिया जि माने बेयाव एमपि देरहाहोनो हागोन, स' बिनि माने होप्स एन्ड एसपिरेसन बेबो जोंनि हयथ' गैया जालांनो हागौ। आरो गुबुना ओरैबायदि सोलो लानो हागौ कि जों क'क्राझार समस्तियाव बर' नङाब्लाबो देरहानो हागौ, बे मोनसे बिसाखा नन बड'फोरनियाव बा बर'नि हेंथा खामानि मावबाय थाग्राफोरनियाव हाबनानै थागोन। स' बेखायनो नैबे 2024 इलेक्शना बर' रायजो राजानि थाखाय बिराद मोनसे चेलेन्ज, बे चेलेन्जनि सम। स' बेखायनो फारसेथिं पार्लियामेन्टारि कन्स्टिटुवेन्सिखौ दाफामफिननायनि उनाव जों क'क्राझार समस्तिखौ बर' केन्डिडेट देरहाहोनायनि लामायाथ' गेवबायनो, बेनि अनगायैबो दिनै आरो मोनसे लामाया गेवनानै दङ। हिरा सरनियाया जेरैबायदि बड' नन बड' पलिटिक्स खालामनाय इलेक्शन गेलेदोंमोन, बेनि माखासे बिसाघातकता खालामनायनि थाखाय नन बड'फोराबो बिथांमोनखौ भट होनायनिफ्राय जानगाराव थागोन। स' बेखिनि खामानिखौ दिनै दावराव देख्रेब जनकलाल बसुमतारी बिथांमोनाथ' मावना होबाय। स' बिथांमोनखौबो दिनै जनकलाल दावराव देख्रेब बिथांमोनखौबो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोनखौबो जोङो साबायखर होनो नांगोन। मानोना बिथांमोनाबो दिनै क'क्राझार समस्तियाव माबायदिहाय बर' एमपि देरहाहोनो हायो बेनि प्लान पलिसि बा खामानिफोरखौ माने मावनानै होबाय। बेयाव इउपिपिएलआनो देरहाथों बा बिपिएफआनो देरहाथों, नाथाय बिथांमोना माबायदिहाय बर' एमपि देरहाहोनो हायो बेनि खामानिखौ बिथांमोनाबो इनडाइरेक्टलिबाबो मावना होआखै नङा, मावना होदों।
जोंनि बर'नि आफादफोरा जेरैबायदि बेले बेजे गुलाय गुजाय आरो खौसेथि गैलायलाया बे खौसेथि गैलायलायनि थाखाय जोंनि बर'नि जितु MP सिट बेखौ जों खोमाना लासिगोन नामा स' बिराद साननांगौनि गोनांथिया दङ दिनैबो जुदि BJP AGP फोरा सिरि सिरि इन्टारनेलि UPPL खौबो सापर्ट खालामा BPF खौबो सापर्ट खालामालासिनो गुबुनखौ जुदि सापर्ट खालामनानै होयोब्ला गुबुनाबो देरहालांनायनि चान्सआ दङ मानोना दिनै बर' भार्सेस बर' नांलायबाय थानायाव गुबुन हारिया ओरैबादि खर' दिखांनो सुबिदा मोनबाय दिनै UPPL आरो BPF बे मोननै पार्टिया नांलायबाय थानायनि थाखाय गुबुन पार्टिया बा गुबुन माने बर' नङै सुबुंफोरा ओरैबादि सोलो मोनबाय ओरैबादि खर' दिखांनो सुबिदा जाबाय जायनि थाखाय दिनै इलेक्शनाव गुबुन पार्टिया इजिलि देरहालांनायनि लामायाबो क्लियार जानानै दङ आरो बेखायनो दिनै BTC आव BJP आबो ओरैबादि लोब माने केम्पेइन खालामफैबाय BJP कंग्रेस बिथांमोनाबो ओरैबादि लोब केम्पेइन खालामफैबाय आरो ओरैबादि MLA समष्टि आवग्रिनो हाबाय MCLA जोंनि BTC नि माने MCLA समष्टिखौ बिथांमोनाबो आवग्रिनो हाबाय स' बियो जोंनि थाखाय गोबां माने साननांगौनि दरखार दङ मानोना जों दिनै BJP आरो कंग्रेस बियो नेशनेल पार्टी बिथांमोना जुदि जोंनि BTC खौ सालायनो गोनां जायोब्ला गासिबो प्लान पलिसिफोरा नेशनेल लेभेलनिफ्राय फैयो आरो बेयाव जोंनि माखासे बाथ्राफोरा बेरखाङा बा जोंनि बर'नि आफादफोरनि जेफोर माने बाथ्राफोर बा जोंनि बर'नि गांनाय उखैनाय जोंनि गोहोजों जों सालायनाय जितु सरकार बे सरकारा मावनाय बादि खामानि जाया स' बेखायनो दिनै बर' आरो बर' बे नांलायनाया माब्ला जोबगोन जों बेखौसो माने नेनानै दङ बर' आरो बर' जुदि नांलायनाया जोबोब्ला बर' भार्सेस बर' जुदि नांलायनाया माने एना एनि बेफोरबायदि जालायबाय थानाया जुदि जोबोब्ला क्रिटिसिजम खालामलायनायफोरा जुदि जोबोब्ला जोङो दिनै क'क्राझार समष्टिखौ माब्लाबाबो गुबुन हारिया देरहायै खालामनानै जों लानो हायो नाथाय माब्ला जागोन बियो दिनै माब्ला जागोन दिनै BPF आरो UPPL माने एना एनि नांलाय खमलाय जाबाय थानायनि थाखायनो माखासे BTC समष्टियावबो माने गुबुन माने पार्टिफोरा जायफोर BPF UPPL नि अनगायैबो गुबुन पार्टिफोरा देरहानो हादों बे जोंनि BPF UPPL नांलायलायबाय थानायनि थाखायनो जादों नङा होमबा स' बेखायनो जेब्लानो जोङो मोनसेल' पार्टी पलिटिकल पार्टी जुदि खालामनो हायोब्ला होमबानिया जोङो बे BTC खौ जुगे जुगे बर'फोरानो सालायबाय थानो मोनगोन आरो बर'नि गांनाय उखैनायानो बेयाव माने सुफुंजाबाय थागोन BTC एबा BTR नि दारैनो नंगौ जोङो BTC एबा BTR आ जोंनि माने लास्ट होप नङा जोंनि BTC एबा BTR आ जोंनि फाइनाल होप नङा जों BTC खौनो आपग्रेड खालामनानै BTR खालामदों BTR खौनो जों आपग्रेड खालामनानै इउनियन टेरिटरि खालामनांगोन बे इउनियन टेरिटरिखौ जों आपग्रेड खालामनानै जोङो सेपारेट स्टेट खालामनांगौ जोंनि फाइनाल डेस्टिनेशना बेसो स' बेखायनो नैबे ओनसोलाव BPF आरो UPPL जों नांलायबाय थानाया जोबनो नांगौ किन्तु मोनसे खोथा माने गुरुत्व माने इम्पर्टेन्ट खोथाखौ आं दिनै बुंनो नागिरदों दिनै गोबां माखासे पलिटिकल पार्टिफोरा हानजाफोरा BPF खौ बड'लेण्डनि हेंथा होननानै इस्टाब्लिश खालामनो नागिरदों किन्तु दिनै BPF आ ओरैबादि सरकारि दलिल मोनसे बड'लेण्डनि थाखाय खालामनानै नोंथांमोना मिथिगौ ना दिनै BPF आबो बड'लेण्ड नांगौ होननानै मोनसे सरकारि दलिल सरकारि आयेन बादियै बिथांमोना पास खालामनानै होदों 2010 नि 18 फेब्रुवारियाव BTC नि जितु एसेम्बलि बे एसेम्बलियाव दिनै BPF सरकाराबो जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्डनि अनगायै जोंहा माने जेबो राहा गैया होननानै बिथांमोनाबो मोनसे रेजोल्युसन BTC एसेम्बलियाव मोनसे पास खालामनानै लादोंमोन बे मोनसे सरकारि दलिल दिनै BPF आ बड'लेण्डनि हेंथा खुगायाव बुंनो हागौ किन्तु सरकारि दलिल भाबे सरकारि आयेन बादियै बिथांमोना दिनै BTC एसेम्बलियाव बड'लेण्ड नांगौ होननानै पास खालामनानै लानाया बिसो बिराद माने इम्पर्टेन्ट खोथा स' बेखायनो दिनै मोनसे समाव प्रमद बर'आबो बुंदोंमोन कि BPF आबो दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै BTC एसेम्बलियाव मोनसे आयेन बानायनानै लाबाय बिथांमोना स' बेखायनो दिनै BPF आबो बड'लेण्ड बिरोधी बिथांमोना नङा बिथांमोनाबो दिनै जेसेबां हायो बड'लेण्डखौ माबायदिहाय मोनफुंनो हायो बेनि माखासे प्लान पलिसिफोरखौबो बिथांमोना इन्टारनेलि लायाखै नङा लाबोदों मानोना बेयो
राजनितिया अपेन जों बड'लेण्ड नांगौ होननानै इलेक्शन गेलेनो हाया। दिनै जुदि बेबायदि हायोब्ला इउपिपिएलआबो दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दोलन खालामथों बिथांमोनाबो। जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै बिथांमोनाबो दिनै रिजोल्युसन लाथों बिटिसि एसेम्ब्लियाव। जों बेखौसो लुबैयो। आरो जुदि बिथांमोनाबो जुदि हायाब्ला बिपिएफ दोंबो बिथांमोना गोरोबनो हायैनि जेबो खोथा गैया। मानोना बिथांमोना पलिटिकेल पार्टिसो आरो पलिटिक्सआव हाथावि जेबो खामानि गैया। स' बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा मोनसेल' खोथाखौ लुबैदों कि बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै जों माबायदिहाय जों बिटिसिखौ जोंनि बर'नि आखायावनो लाखिनो हायो। आरो बिटिसिनि जिथु माने मोनसेल' नायल' जाल' समष्टि क'क्राझार लकसभा समष्टि बेयाव जों माबायदिहाय बर' एमपि देरहाहोनो हायो। स' बेनि खोथा बाथ्राफोरखौ जों सिन्था खालामनांगौनि गोनांथि दङ। दिनै जेपि नाड्डायाबो क'क्राझाराव केम्पिं खालामफैगोन माबायदिहाय एनडिए पार्टिखौ एनडिए एलायन्स माने केन्डिडेटखौ देरहाहोनो हायो। बेनिफ्राय बिथांमोना सरकार सालायनो हायो। बेनि थाखाय दिनै जेपि नाड्डा बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो क'क्राझार समष्टियाव केम्पिं खालामफैगोन जयन्त बसुमतारी जानानै। दिनै खाम्फा बरगयारी बिथाङाबो नारा-नाथा जुजिगासिनो दङ। 2014 आरो 2019 जिथु इलेक्शननि रिजाल्ट बेयाव दिनै हिरा सरनिया जिएसपिआथ' देरहालांदोंमोन। बेनि उनावनो दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैयानो नारा-नाथा जागासिनो दंमोन। मोनसेया माने सेकेन्डआव थायो आरो मोनसेया थार्ड पजिशनाव थायो। दिनै 2019आव बबेबा इउपिपिएलआ सेकेन्ड पजिशनाव दंमोन। बेनिफ्राय बिपिएफआ थार्ड पजिशनाव फैलायबाय। स' बेफोरबायदिबो माने जाबाय थादों। स' दायो जिथु जिएसपि पार्टिया माने गैथ'वा, दिनै बिथांमोननि गोहोआ गैथ'वा। स' बेखायनो देरहानायनि जिथु लामा बेखौ जोङो इउपिपिएल नङाबा बिपिएफ बे मोननै पार्टिखौनो जोङो नुहुरदों। स' बेखायनो रायजो राजाफ्रा डिसाइड खालाम, भट हो बयबो, रावबो भट होनो थाङालाबासिनो थानाङा। दिनै सोरबा कंग्रेस सोरबा गुबुन पार्टी बिथांमोनखौबो भट होनायनि कुनु खोथा गैया। आं दिनै जिथु रावनिबो पार्टिनि नङा, दिनै इउपिपिएलनिबो नङा आरो बिपिएफनिबो नङा। आं जेबो पलिटिकेल पार्टियाव जइन जाथ'वाखै हिसाबै आङो सोरबा पलिटिकेल पार्टिखौ आमुगाव भट हो होननानै बुंनांगौनिबो आङो खोथा गैया। जिथु आं सासे कमन बर' सुबुं आरो नोंथांमोनाबो जिथु कमन बर' सुबुं, नोंथांमोना जाय पार्टिखौ मोजां मोनो बे पार्टिखौ भट हो, नाथाय देरहानायनि चान्स दङना गैया बेखौ नायनानै लाग्रो। दिनै बेयाव सोरबा पिआरपि पाब्लिक रिलेसन पार्टि ना मा होनो आंबो मोजां मिथिबाङा। स' बिथांमोनाबो दिनै केम्पिं खालामदों, बिथांमोनाबो हयथ' केन्डिडेट होगोन आरो माखासे इन्डिपेन्डेन्ट बर' केन्डिडेट होगोन। बिथांमोनखौबो माने भट होनांगौनि कुनु गोनांथि गैया। मानोना बिथांमोना देरहाखाया, देरहानायनि कुनु चान्स गैखाया। इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटआ देरहानायनि कुनु चान्स गैया। बेखायनो स्पेसियेलि नैबे मोनसे इलेक्शननि खोथाखौ बुंदों आं। गुबुन इलेक्शनाव बा फैबाय थानाय हयथ' नेक्स्ट इलेक्शन एमपि इलेक्शनफोराव सोरबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट देरहानो हागौ। नाथाय नैबे 2024नि जिथु एमपि इलेक्शनाव बेयाव बिपिएफ नङाबा इउपिपिएल बे मोननै हान्जानिफ्रायनो देरहागोन। स' बेखायनो नोंथांमोनाबो आं गले गले बुंदों भटखौ नोंथांमोना होनो थां आरो देरहाथावना पार्टिनो नोंथांमोना भट हो। मानोना जुदि बिजेपि गभर्नमेन्टआ संबिधानखौ जुदि सोलायोब्ला आरो बे संबिधान सोलायनायनि उनाव जोंनि बर' हारिनि जुदि गांनाय उखैनायफोरखौ जों बेयाव गोजोर खालामनानै लाखिनो हायाब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे दुर्भाग्य जागोन। आरो इयुनाव मुभमेन्ट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैला आरो मुभमेन्ट खालामनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। स' बेखायनो जोङो सोबख'नाय गादब जानाय नासयजानायनिफ्राय जों माबायदिहाय उदां जानो हायो। स' बेखायनो नैबे मोनसे इलेक्शना जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट। थांनाय बावैसो सान आगोलावल' जिथु भारत सरकारा गोदो ब्रिटिशआ दानानै गालांनाय आयेन बिजाब जेरैबायदि इण्डियान पेनेल कड, सिभिल प्रसिडिउर कड आरो इण्डियान एभिडेन्स एक्ट बेबायदि गांथाम आयेन बिजाबखौ बिथांमोना सोलायनानै होबाय। आरो सोलायनानै होनायनि उनाव दिनै जायफोर माने इंराजफोरा माने जोंनो आयेन होलांदोंमोन बिनि माखासे आयेनफोरा सोलाय सोल' जाबाय आरो बेयाव गोदान आयेन हाबबाय। स' बेखायनो जोङो दिनै बिजेपिआबो गावसोरनि नांगौ बादि एमपि देरहानायनि उनाव संबिधानखौदि बिथांमोना सोलायनाय नङा बेयाव जेबो सन्देह गैया। बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामथारगोन, बिथांमोना एमेन्डमेन्ट खालामथारगोन। एमेन्डमेन्ट खालामनायनि उनाव जुदि जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाया बेयाव जुदि गोजोर जाना थायाबा जों बेयाव माने मुभमेन्ट खालामनांगौनि जेबो ओंथि गैला।
आरो जोंनि सोबख'जानाय गादब जानायनिफ्राय जों माब्लाबाबो उदां जानो हानाय नङा। स' बेखायनो आरो जेरैबायदि जम्मु काश्मीराव आर्टिकल 370 खौ दिनै BJP गभर्नमेन्टआ माने बोखारनानै होबाय। स' बेखायनो नैबे 2024 नि MP इलेक्शना जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे इलेक्शन आरो जोंनि बर'नि केन्डिडेटखौ देरहाहो जाहाथे जोंनि संबिधानाव जोंनि जिथु मोननांगौ मोन्थाय बेफोरो गोजोर जानानै थायो। स' बे खोनाखौनो बुंनानै आं नोंथांमोनजों दिनै बे भिडिअखौ माने शेयार खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आरो जोबथारनायाव नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबावदों जुदि माबाफोर गोरोन्थि जुदि जादोंब्ला नोंथांमोनाबो निमाहा हो आरो नोंथांमोननि साननायफोरखौबो कमेन्ट्सआव माने लिरनानै हर। आरो जोबथारनायाव आं मोनसे बाथ्राखौ आं रिक्वेस्ट खालामबावनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै गोदानै नायदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो। स' बे खोनाखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।